लोगोफोर, बे भिडिअ सोंनाय सोंलुफोरा नोंथांमोननि खामानियाव फैनो हानाय, बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां। अब्ला थौदो जों भिडिअखौ जागायनोसै। सोंलु नम्बर 1। जायखिजाया हौवानि आथोना मानो थाबनो ढिला जालाङो एबा लुज जालाङो? बेनि थार फिननाया जाबाय बिरज एबा आथोननि बिदैया खम जानायनि थाखाय। सोंलु नम्बर 2। बै खमिनाय दैखौ अरायबो माबोरै फुरा लाखिनो हायो एबा जोबहोआलासेनो लाखिनो हायो? बेनि थार फिननाया जाबाय गाइखेर आरो गाइखेर मिखि जानानै आरो आखाइनि इउज खालामालासिनो। सोंलु नम्बर 3। बै दैनि खमिनायनि जाहोनाव मा बेराम जायो? बेनि थार फिननाया जाबाय डेंगु, मेलेरिया आरो सोलेरनि सेलआ डाउन जायो। सोंलु नम्बर 4। आथोन खालामजाखांनायनि उननिफ्राय बेसेबां गोबाव समनि उनाव आरो फिन गिबियाव आथोन जानायसेबां बिदै गयो? बिनि थार फिननाया जाबाय 4 निफ्राय 5 घन्टानि गेजेराव। सोंलु नम्बर 5। सोरबा हिन्जावसाखौ गोरबोआव गथ' थाहोनो थाखाय मा पजिशनाव लाना खालामनांगौ? बिनि थार फिननाया जाबाय थोंजोङै उन्दुनानै आरो आथोन जाखांनानैबो थोंजोङै उन्दुना थाबाय थानो होनांगौ। सोंलु नम्बर 6। सोरबायदि हिन्जावसाफोरा आथोन जालायबाय थानाय समाव थाबनो नेङा? बिनि थार फिननाया जाबाय मोदोम फिसा सिख्लाफोरा। सोंलु नम्बर 7। माबायदि आथोन खामब्ला हिन्जावसाफोरखौ थाबनो गोजोननाय मोना आरो नांबावगौ जायो? बेनि थार फिननाया जाबाय जानजियाव फज'नानै खामोब्ला। सोंलु नम्बर 8। माबायदि पजिशनाव खामोब्ला हिन्जावसाफोरा जेब्लाबो माना खालामा? बेनि थार फिननाया जाबाय जानजियाव जनानै खालामनायखौ बिसोरो जेब्लाबो माना खालामा। सोंलु नम्बर 9। गोरबोआव गथ' थाहोनो थाखाय हिन्जावखौ मा समाव आथोन खालामनांगौ? बेनि थार फिननाया जाबाय मासि जानाया हामनायनि उनावनो खालामनांगौ। सोंलु नम्बर 10। मा रोखोमनि सिख्लाफोरा बांसिन बयफ्रेन्ड सोलायबाय थायो? बेनि थार फिननाया जाबाय धोनि नखरनि सिख्लाफोरा बांसिनानो आथोन खालामजानो लुगैनानै सोलायबाय थायो। सोंलु नम्बर 11। हिन्जावसाफोरा आथोन जाखांना आरो बेसेबां सान थानानै आरो फिन बेसेबा लुबैना आथोन जाफिननो लुगैयो? बेनि थार फिननाया जाबाय सानब्रै गेप थानानै खामोब्ला। सोंलु नम्बर 12। जायखिजाया सिख्लासाया
माबायदि जायगायाव बांद्राय आथोन जानो लुबैयो? बिनि थार फिननाया जाबाय जेराव रावबो गैया, रावबो बुंनाय मानसि गैया आरो रावबो नुयै जायगायाव।